नोंथाङा गावनि जिउखौ गोजोन गैयै मोनो, गावखौ सोलायनो नाजायो नाथाय हाया। नोंथाङा माबा मोनसे खामानि मावनो सानो नाथाय जाफुङा। 24 घन्टा समा बबाव थाङो जेबो मिथिसुवा। नोंथांनियाव ससियेल मिडिया, स्मार्टफन, एन्टारटेनमेन्ट गासैबो दं, नाथाय नोंथाङा गावखौनो हारसिं आरो गोजोन गैयै डिप्रेस्ड फिल खालामो। माब्लाबा सानदोंना बेफोरबायदि मानो जायो? दिनैनि बे भिडिअ'आव बेफोर प्रब्लेम्सनि रिजन आरो सल्युशन्सखौ मिथिनो नाजागोन। भिडिअ'खौ जागायनायनि सिगां इन्जय द इन्ट्र'। बे भिडिअ'खौ गासै मोनथाम चेप्टाराव राननाय जादों। गासैबो चेप्टारानो इम्परटेन्ट, नाथाय लास्ट चेप्टारा बयनिख्रुइबो इम्परटेन्टसिन। आसा खालामो नोंथांमोना बेखौ मिस खालामा। ससियेल मिडियाखौ नेटवर्किं, बिजनेस एन्ड मार्केटिं आरो नोंथाङा मिथियै बाथ्राफोरखौ गुबुननिफ्राय मिथिनाय एबा इनफरमेशन शेयारिं बायदि खामानिनि थाखायसो दानाय जादोंमोन। नाथाय दा सुबुंफोरा ससियेल मिडियाखौ माबायदि इउज खालामो बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। दानि सुबुंफोरा ससियेल मिडियाखौ टाइम पास, एन्टारटेनमेन्ट, आननेसेसारि कन्टेन्ट एबा भालगार कन्टेन्ट नायनायाव बाहायगासिनो दं। बेबायदि बाहायनाया नोंथांखौ गोबां मेन्टेल इस्यु जेरै डिप्रेसन, एनजाइटि आरो गोबां समनि खहा खालामनो हागौ। अब्ला दा बेफोरनि सल्युशनफोरा मा? ससियेल मिडियाखौ जाय खामानिनि थाखाय दानाय जादोंमोन बेफोर खामानिनि थाखाय बाहाय, जेरै एजुकेशनेल कन्टेन्ट नायनाय, माबाफोर स्किल सिखायनाय बायदि बायदि। ससियेल मिडिया एपफोराव टाइम लिमिट सेट खालाम। हमना लाबाय नोंथाङा मोनसे एपआव 2 घन्टानि थाखाय टाइम लिमिट सेट खालामबाय। जेब्ला नोंथाङा बे एपखौ 2 घन्टानि थाखाय अपेन खालामगोन, अब्ला बे एपआ हारसिंनो बेक जालांगोन आरो नेक्स्ट डेआव 2 घन्टानि थाखाय अपेन जाफिनगोन। लेट्स एज्युम नोंथाङा टाइम लिमिट सेट खालामबाय आरो गोबां सम रैखा खालामबाय, नाथाय बे समफोरखौ बबेयाव आरो माबोरै बाहायगोन? बेनिखायनो समखौ मेनेज खालामना बाहायनाय एबा टाइम मेनेजमेन्टआ जोबोद गोनां। जोंनाव बयनावबो सानसेयाव 24 घन्टा सम थायो, नाथाय खायफाया जिउआव साक्सेस जायो, खायफाया जाया। बेफोरबायदि मानो जायो? मानोना नोंथाङा नोंथांनि बेसेनगोसा समखौ बबेयाव आरो माबायदि बाहायदों बेनि सायावसो सोनारो। जुदि नोंथाङा नोंथांनि खामानिखौ ओरैबायदि खामानियाव बाहायदों जाय खामानिया नोंथांखौ जेबो मुलाम्फा होआ, जेरै इनस्टाग्राम स्क्रलिं, फेसबुक, गुबुननि पस्ट नायनाय बायदि बायदि, बेफोर खामानिफोरा नोंथांनि समखौ आद्रि खालामो। जुदि नोंहा नोंनि समखौ बबाव बाहायनांगौ बेनि जेबो थिखानाय प्लेन गैया, अब्ला नोंखौ नोंनि ब्रेनआ एबा गोसोआ एन्टारटेनमेन्टआवसो बोना लांफिनगोन। हाउ डु यु फिक्स दिस? जिउनि थाखाय पारपास नागिर, इन डिमान्ड स्किल सोलों, जेरै AI, ग्राफिक डिजाइनिं, भिडिअ एडिटिं बायदि बायदि। उन्दुनायनि सिगां नेक्स्ट डेनि थाखाय टु डु लिस्ट बानाय, जेराव नोंथाङा गाबोन मा खालामगोन बेनि बागै लिर। डिस्ट्रेक्शन्सफोरखौ जिउनिफ्राय बोस्रां, इनस्टाग्राम, फेसबुक आरियाव खामानि गैयै रिल्स स्क्रल खालामनायखौ बन्द खालाम। रिमेम्बार, द लेस इउ वेस्ट, द मोर इउ एचिभ। समा रांनिख्रुइबो बांसिन गुन गोनां। नोंथाङा रांखौ खामायनो हायो, नाथाय समखौ हाया। हमबाय, नोंथाङा आं होनाय गासै सल्युशन्स जेरै टाइम लिमिट लागायनाय, टु डु लिस्ट बानायनाय आरो समखौ रैखा खालामनाय बायदि खामानिखौ गावनि जिउआव बाहायनो नाजाबाय। अब्लाबो नोंथाङा बेफोरखौ सानसे बा साननैल' बाहायनो हागोन जुदि नोंथाङा मोजां हेबिट दायाब्ला। हेबिट्स बा हुदाफोरा जोंखौ मोनसे खामानिखौ सानफ्रोमबो मावफ्लेबाय थानाय एबा कनसिस्टेन्सियाव हेल्प खालामो। जुदि नोंनि डेइलि हेबिटआ लेट उन्दुनाय आरो लेट उथिनाय, जांक फुड जानाय, एक्सारसाइसखौ एभयड खालामनाय, सानफ्रोमबो ल' फिल खालामनाय एबा बानायब्ला, बेफोरबायदि हेबिट्स बा हुदाफोरा नोंथांनि माइन्ड आरो बडिखौ जेब्लायबो ल' एनार्जियाव दोनो। नाथाय सानफ्रोमबो थाब उन्दुनाय आरो थाब सिखारनाय, हेल्दि फुड जानाय, सानफ्रोमबो 45 मिनिटनि थाखाय एक्सारसाइस खालामनाय, स्किल लार्निं, बेफोरबायदि सिम्पल हुदाफोरा नोंथांनि मावनांगौ खामानिखौ मावफुंनाय आरो नोंथांनि मेन्टेल हेल्थ आरो फिजिकेल हेल्थखौ मोजां खालामो। नाउ लेट्स टक अबाउट कनक्लुजन्स। कन्ट्रल द ससियेल मिडिया। ससियेल मिडियाखौ सालाय, नाथाय ससियेल मिडियाजों सालायजानाङा। समखौ मेनेज खालाम, बेखौ ओरैनो बाहायगारनाङा। आरो जुदि नोंथाङा मोजां हुदा दाया, अब्ला गाज्रि हुदाया जायगा लागोन। बेफोरजों नोंथाङा गावनि मावनो साननाय खामानिखौ मोजाङै मावफुंनो हागोन आरो गोजोनै थानो हागोन।
नोंथाङा बेसिम सफैबायब्ला कंग्रेचुलेसन, मानोना नोंथाङा 90% भिउवार्सफोरनिख्रुइ सिगाङाव दं। नोंथाङा बिसोरनिख्रुइ बांसिन सोलोंबाय। 90% भिउवार्सफोरा बे भिडिअखौ सिगाङावनो गारना थांबाय आरो 10% भिउवार्सफोरा दासिमबो बे भिडिअखौ नायगासिनो दं। मानोना नोंथाङा जिउआव जाफुंसार जानो लुबैयो, नोंथाङा गावखौनो सोलायनो नाजादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाबाय, बे 10% भिउवार्सफोरनिफ्रायबो मात्र 1% भिउवार्सफोराल' आंनि बाथ्राखौ गावनि जिउआव मोजाङै बाहायगोन। आसा खालामो नोंथाङाबो बै 1% भिउवार्सनि गेजेराव सासे जायो आरो हेबिट बिल्डिं, टाइम मेनेजमेन्ट, ससियेल मिडिया बायदि टपिकखौ इयुननि भिडिअआव गोथौवै सावरायगोन। गिबियाव माबे मोनसेखौ लाबोग्रोनांगौ बेखौ कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। जायनि कमेन्टआ बांसिन जागोन बेखौनो लाबोगोन। आसा खालामो नोंथाङा जोंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो जोंनि इउटुब फेमिलिनि सासे मेम्बार जायो। चइस इज योर्स। नोंथाङा नायगासिनो दंमोन जौगासार इउटुब चेनेल। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै। साइनिं अफ।